जेखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव पिक्चाराव नुबाय थादों बेखौसो एसे नोंथांमोननि गेजेराव एक्सप्लेनेसन होनो नागिरदों आरो ओमफ्राय एक्सप्लेनेसन होनायनि गेजेरजोंहाय आं बाथ्राफोरखौ बुंलांजोबनो नागिरदों आरोखि दा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा मानो गाज्रि मोननायनि माबा बिजौ नङा आं बियो मानोना आं जायखौ नुदों जायखौ जेनुइन नुगासिनो दङ नोंथांमोनाबो नुगासिनो आं बेखौसो जास्ट आंनि गोसोजों मोनदांनानै हमनानै नोंथांमोननो आंनि मोनदांथिफोरखौ शेयार खालामनानै होननानै फैदों दे एकदमबारे खाथियाव फैगासिनो दं मोनसे बिटिसिनि पलिटिक माबा इलेक्सन आरो नेक्स्टआव फैगासिनो दङ एमएलए इलेक्सन नङा होमबा दा इलेक्सनानो इलेक्सन आरो इलेक्सनानो इलेक्सन नाथाय दिनै मोनसे माने राजखान्थि हान्जानिफ्राय फैबाय थादों खाम्फा बरगयारिनि बाथ्रा खाम्फा बरगयारिया बाथ्रा थारैनो बिथांमोना दिनै बबेबा मेल मिटिं खालामनो थाङोब्ला खाम्फा बरगयारिनि बाथ्राखौ बुंथारगोन एकदमबारे बुंथारगोन बे आरो मालाबा खाम्फा बरगयारि सारनि बुंनाय फुराना जायफोरनाखि भिडिअसफोरनि स्पिचफोर बेखौबो माने दाननानै होनाय जों दा नुबाय थादों आरोखि दा बेनि गेजेरजों आं बेखौसो फोरमायनो नागिरदों दैदेनगिरि सारमोननिसिमहाय जुदि बिथांमोना बुंदा नङा बुंदोंबो खाम्फा बरगयारिया जाहैबाय मा खाम्फा बरगयारिखौहाय माने बिथांमोना खुनु माबा नङा बे थांदोंब्लाबो बिपिबा खहा जाया येस वेल एन्ड गुड बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानिफ्राय सोरबा आफादगिरिया ओंखारबाबो सोरबा नेहाथारिया ओंखारोबाबो खहा जाखाया जानाया नंगौ एकदमबारे माने राजनितिनि मोनसे खेलानि नेम थारलाय बेयो जाया खहा जाया नाथाय जुदि साननो गोनां बाथ्राया नैबेसो फैबायना दाना जुदि दिनै खाम्फा बरगयारि सारा बिपिएफनिफ्राय नागारनानै जुदि इउपिपिआव जगदान जानायाव जुदि जेबो खहा जायाखैब्ला जानांगौ गैयाब्ला बे खुनु मोनसे पार्टियाव मोनसे इफेक्ट खालामनो हायै गोहोम खालामनो हायै दैदेनगिरिया थांनायाव बेखौ मानो बार बार बुंबाय थाखो आं मोनसे बिदि मोनदांदों आरोखि जुदि बिथाङा जुदि पार्टियाव बे थांनायाव जुदि पार्टिया खहा जायाखैब्ला मानो बेखौ मानो इसेबां गोसोआव नांबाय थादों आरो नांबाय थानाय मानि थाखाय मेल मिटिङाव रायजो राजाफोरनि सायाव बुंनानै होबाय थाखो आरो बिथाङा दिनै इउपिपिएलाव थांनानै मालाबा अबेबा सिटनि उनाव जिरायहोजादों ना फाथा खालामजादों माबा बेफोरखौ मानो थद्र लाबाय थादों बे मोनसे आरोखि थारैनो बाहाय माबा मोनसे मा होननानै बुंदों माबा मोनसे रिजन दङ खिन्थु मोनसे समाव होनदोंसोमोन बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि साराबो मोनसे समाव होनदोंसोमोन जे माने खाम्फा बरगयारि सार चन्दन ब्रह्म सारखौ माने इउपिपिएलआवहाय बिथांमोनहा सिआइडि हिसाबैसो फाथायहरदों होननानै मोनसे समाव होनदोंमोन अके वेल एन्ड गुड जुदि सिआइडि हिसाबै फाथायहरमारदोंब्ला बा हरबायानो अब्ला मानोथो फेक दिनै चन्दन ब्रह्मनि खाम्फा बरगयारि सारनि स्पिचखौ मानो थाखाय होबाय थादों मानो थांबाय थाखो मेल मिटिङाव मानो एसेब्लाबो बेसेबांनि बाथ्राखौ बुंदेराबानो मेल मिटिं जायो बायदि जानानै दा माने ससियेल मिडिया जुग ससियेल मिडियायाव दा नों खेवबानो नुखायो नालाय फेसबुकआव इउटुबाव अब्ला आंनि बुंनायखौ गोरोन्थि सानगोन नामा नंखाय सानगोन नामा आंथ' नङैखौ बुङाखै बे आरो बाथ्राया माने फिल खालामफ्लांदों आरोखि आङो माने सानफ्लांदों माने हमदों आरोखि आं जुदि गोहोम खोलैमाराखै बिथाङा खुनु एक'आनो नङा जेनेबा जेबोआनो नङा माने बिपिएफनि थाखाय होननानै सानमारोब्ला खाम्फा बरगयारि सारखौलाय आरो माथो होनबाय थानांगौ लाबो दा आरो बिनि फुराना माने रेकर्डिंफोरखौ दामनानै भिडिअफोरखौ सिरिजखौ होनानै माब्रैबा बेखौ इउपिपिएलजों गाव माने बोराबलाय होनो हायो बिनि प्लेन पलिसि लादोंबो जानो हागौ नो डाउट पलिटिक्स जाहैबाय नालाय बे आरो बाथ्राया ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौसो आं बुंनो नागिरदों बेनि गेजेरजोंहाय नोंथांमोनानो मिथिजोबगौ नोंसोरनो गामियाव रायजो जाग्रा गामियाव थाग्रा गामि गफायाव थानानै संसार जाग्रा आबाद मावफ्लेनानै मावदामफ्लेनानै जाग्रा नोंथांमोना मावनानै दांनानै जायाबानो मोनजाख्लाया गतिके राजनितिकनि बांद्राय बाथ्राफोरखौ खोमायाव सोनानै नोंसोरनि मावनाय दांनायाव बांद्राय माबा गोसो गैयै खालामनानै दाला मानोना बिथांमोन दैदेनगिरि सारमोना पलिटिकेलाव मा बुंलाया बिसोरनि बाथ्रा दा जोंना माने आं बुंनायनि उद्देश्यआ खारना बेनो जे जोंना दैदेनगिरि सारमोननि बाथ्रा बुंनायखौनो लानानै मालाबा गामि ओनसोलावबो दावराव दावसि जानो नागिरो बुलाय सोलाय जानो नागिरो नै उमुगा बिदिसो नै उमुग दैदेनगिरिया बिदिसो माने
बेबायदि माने होनलायबाय थानानै मालाबा लोंनायाव जानायाव होनफ्लांगानोसै मालाबा सोरबाया गोसो गाज्रि माने मानिबा टेनसन जाखानो बे समावनो होननानै होनसै बिदि बेखौ अपमान खालामनाय बायदि जानोसै ना थ' बिदियावनो मालाबा बुलाय सोलायाबो जाया नङा जायो गतिके जुदि जोङो पलिटिक्सआव माने सोर इम्पर्टेन्ट नंगौ सोर इम्पर्टेन्ट नङा बेखौ जों मिथिया दैदेनगिरि सारमोनहा मिथिगौ नङा होमबा पार्टी हिसाबै पार्टीखौ बिथांमोना दैदेनदों हिसाबै मिथिगौ हाग्रामा महिलारि सारा मिथिगौ नङा होमबा दिनै प्रहलाद आदायाबो होनबाय थादों खाम्फा बरगयारि सारखौ दाखालि जे एबसुनि कनफारेन्स जाबाय 22 जे माने जथुम्मायावहाय सिगाङाव जिरायहोजायाखै माने आफाङावसो जिरायहोजादों जे हाग्रामा महिलारि सारजों थानायमोनब्ला हाग्रामा महिलारिजों एखे सिटाव जिरायफानो हागौमोन मोनगौमोन दाथ' आरो बाहा मोनबावनो गैला खुनु मोनसे भेलु दोनजायाखै पाटा खालामजानाय अनेक खोथा बुंदों आरोखि माने बेखौ आरोखि ओंखायनो आंनि गोसोआव सौदाव फैबाय थादों मेलेमावबो सौदाव फैबाय थादों थारैनो बिपिएफ राजखान्थि हान्जानि थाखाय माने खाम्फा बरगयारि सार थांनाया बिराद गिदिर मोनसे गोहोम गोलैमारदों बिराद सिङाव बिथोरि बिराद इफेक्ट होना दंमारो जायनिखौल' नों नाय चिरां डिस्ट्रिक्टआवहाय नोङो जाय खाम्फा बरगयारि सारखौ मोजां मोनो फ्राय फैजोब्बायानो नङा होमबा बिथांमोना फैबायानो आरो बिदिनो गुबुन गुबुन बाक्सा ओरै उदालगुरि क'क्राझार बायदियावबो जाय खाम्फा बरगयारि सारखौ मोजां मोनो बेनि माबाजों सोलियोमोन अपिनियनजों सोलियोमोन स' बिथांमोना दिनै इउपिपिएलआव बारबाय खिन्थु इउपिपिएलनिफ्रायबो बिपिएफआव बाराखै बेखौबो जों बुंनो हाया गोबां दैदेनगिरिफ्राबो दिनै इउपिपिएलनिफ्राय माने बिपिएफआव बारदों आरो बेबो नंगौ जाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव जगदान जादोंमोन बे इउपिपिएलआव जगदान जानाय बिपिएफनि कर्मिफ्रा आरो फिन दिनै रिजाइनेसन लेटार होनानै आरो बिपिएफआव जगदान जाहैफिनदों साननो गोनां बाथ्रा पलिटिक्सनि थाखाय जों साननो गोनां बाथ्राफोर स' बेबो सैथो बाथ्राखा पलिटिक्सआ रावनिबो थाखाय पारमानेन्ट नङा पलिटिक्सआ मोनसे खेलासो बियो मोनसे गेमसो जाय मोजां गेलेनो रोंगोन खेलाखौ बियो मोनफ्रोमबो टीमावनो बियो सेलेक्ट जागोन हय बिपिएफ हय बिजेपि हय कंग्रेस हय इउपिपिएल जेरावबो बियो सेलेक्ट जागोन जुदि जाय मोजां माने गेम गेलेनो रोङो दा बिदि बे मोनसे थासारिखौ दैदेनगिरि जानो गोसो जादोंबा सोरजिना लानांगोन आरो बे आखुथायफोरखौ नों बुंबाबो लागाम थानांगोन नङा होमबा बबेबा मोनसे बाथ्रा बुंबाबो लागाम थानांगोन नोङो रायजो राजाजों अनसायजानाय जानांगोन दा गतिके जेखि जायाथों मानो जोंनि बिटिसिआव माने राजखान्थि हान्जाफोरखौ बयखौबो जोङो सनमान होलायनांगौ भेलु होलायनांगौ दैदेनगिरि सारमोनखौ जों भेलु होलायनांगौ गासिबो दैदेनगिरिफ्रा ओरैनो दैदेनगिरि जायाखै नङा होमबा बिथांमोनासो मिथिगौ जा गतिके नोङो सोरबा इउपिपिएलखौबो जोङो सनमान होनांगोन मान होनांगोन दैदेनगिरि बिथांमोनखौ बिपिएफनियानो जा बिथांमोनखौबो जों सनमान होनांगोन मान होनांगोन बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा जायखियानो जाथों मानो खारन बिथांमोनाबो माबा मोनसे मोनदांथिजोंसो बिथांमोनहा दिनै राजनितियाव ओंखारदोंना स' नों जुदि गुबुनखौ भेलु होनो रोङोब्ला मान होनो रोङोबा सनमान होनो रोङोबा नोंनि फिल्डआ जेरावबो गुवारै नोंखौ जेरावबो माने बोजबना लागोन दा गतिके खिन्थु जोङो नांनायनि नाङैनि जायाबो फ्रामाबो गोजाम बुरखां बिदिखौ होनानै समाजाव मा खिन्थानो नागिरदों रायजो राजाफोरनो मा मेसेज होनो नागिरदों बेनि गेजेरजों गावनि पार्टिनि उइकनेसखौसो खिन्थानाय जायो गावनि पार्टिनि बिराद उइकआव थांबाय बिराद लोरबाङाव थांबाय खुनु मोनसे जेबो माबायानो गैला कनस्ट्राक्टिभ मोनसे साननो रोंला क्रिएटिभिटी जेबो मोनसे माने गोहो गैला बिदिखौसो दिन्थिनानै जायो आरोखि दा ओंखायनो दैदेनगिरि सारमोनहा बिनि सायाव मोजाङै गोथौ डिपलि सिन्था खालामनानै बेफोरबायदि जेनेबा जाखानाय थांखानाय बुस्थुफोरखौ जों बोखारफिननानै आरो फिन मोनसे माबा मोनसे इस्यु क्रिएट खालामनो नागिरा बेनि थाखायसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोखि थेंक इउ